हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स जों दिनै त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन इंगै जों प्रेस मीट आसंनानै खामायसि जों गोदोमा सालरावबो जोंनि डिमांड ने रगनो गने दङ 50 years plus जोंनि डिमांड रोमान स्क्रिप्ट कोकब्रॉक सब्जेक्ट है के लैंग्वेज इम्प्लीमेंट खायगन बागै जोंनि मूवमेंट जों ताकसु जरासिनि मूवमेंट जों थागयागै जयागै जों खायनो थांनाय दालनै सिगां जों नुखा जों TSF निंगै जों गवर्नर ऑफ स्टेट जों मेमोरेंडम याफारखा जों आरो जोंनि अपील ते जोंनि रिक्वेस्ट जों फनोखा जे इमिडिएटली जोंनि ओ डिमांड न रगानि बागै दालनै लाइ थांखा जों मुंसानु गया Mungsa respond hai ka positive results जों नुगिया गवर्नमेंट ऑफ स्टेट जों खाखायो जोंनि सागाव बरक बेलायनो साग नाङि हानां पेनां खायदोंमोन जों नुखा अमो जोंनि बागै लासि संसा जोंनि दफानि बागै लासि संसा जों TSF 50 years रंगै जों दफानि बागै सामु खाय फाय दङ दफानि काहानि बागै अमो जोंनि जत जोंनि बरक नि बागै लासमा संसासि जों ताकु जरा हानां पिनां खायजो तमनि जोंनि डिमांड्स अमो जों के बनो कयगै फायके सेगै नागानि संसाया अमो का जोंनि राइट्स जोंनि मानथाय अमो जों बुसिथाय जोंनि स्टुडेन्ट रो जों निरनबो कयनाय अमो निरननि राइट्स देति प्रहासनि बरो निरो बुसिथाय जों निरननि बागै फाइट खायदों नै बनि बागै जों TSF ताकसु जरा खरांथि सायमा दङ जों जे मानसा जोंनि दफानि बागै जों खायनाय जोंनि स्टुडेन्ट जोंनि बर'नि बागै जों सातरि साम खायनो दङ टेक एस अ पॉइंट जों गवर्नमेंट ऑफ इंडिया जों अपील खायनाय 125 amendment bill Parliament House of place ngangtheng immediately o kani demand tege जों दिनै press meet asomaniंगो जों नुखा government of the state and government of India जों सागनाय yang दंमाने तांगै जों 50 years रंगै or demands omochini koksi Chini kok siomo जों तांगै chini kok no ba जे सुइथायनो जों 50 years रंगै जों सांगा नांग दखना हम जों बुसिथाय बनि बागै जों Monday 28 of August 2023 12 hours di bagai Tripura haste ganangai जों strike da pogo Boni bagai Tripura hastini borok no teisini student rok no o strike no successful khaigani bagai जों निरनि support नांगो अमंखा जोंनि demand जों TSF नि सिमि demand या Tripura haste लोकु जतन अमो जोंनि मानथाय जोंनि future generation students rok अमो निरनि rights ते निरनि demand जों निरनि बाय fight खायदों निरनि participate निरनि support जों नांगो आं appeal खायनाय जत organization जत student organization of all different student organization I appeal you all to participate in this movement government rok जोंनो सागनाय yang दं जों रिक्वेस्ट खाय बिसिनि खरां खाना जागलिया बनि बागै जों ओ जे स्टेप माना हालखा जों गवर्नरनो जों रिक्वेस्ट खाय गाबोखा आइफानो जों नुखा जोंनो मुंसा रेस्पन्ड रहैया 125 amendment bill House of Place ngangथों आरो गोबां पॉइंट्स दं आं ब्रीफ खायदा थांलिया बनि बागै आं जतनानो
koinai all the strike no successful khaigani bagai participate khaigani bagai students thang civil society thang angni rong apple khainai sungni rong support nango among kasini future generation ni bagai sung fight khai tongo boni bagai nirong ni hamzak ma nirong ni support sung nango TSF ni ngai nirong no sung usung no kok charnai mande wo sini strike no success khaigani bagai sung nirong ni thane koi mung rohor TSF ni ngai usung no ambai थानाय सार्टिस सासेगा TSF बाय DWF रगो नर्मल स्किल बागै बर' प्रदेश खायगा बे बर' मोनरियाम सामि खायगा गाय बर' बोताल सिगो बं कुकेस को रिप्लाइ रेस्पॉन्स माया बे आबुन जिनो माने नरक बर' खाय माने सीएनसी नालाय स्ट्राइक दान बुसुरो बुसुलिया नि को माने थानाय सार्टिस सासेगा जे TSF बाय DWF जे बर' गभर्नमेंट स्किल बागै protest kini baik bro memoriam saya kerja emang bro mengambil feedback maya kalau sejarah bro pun feedback dia bro di pasar no baik no apa nanti no buat bro lagi sini mana strike tahu bisa Jung 21st June अपना जरूर memoriam dia kerja dia orang bukan so 2 months later respond करे गवर्नमेंट होते बनी बागे जोंमा स्टेप निरा आपरा मुखाना जों स्रिं स्रिं तंलिया बासा सोना सागैमाना जों स्रिं स्रिं तंगाना आइफोन we are very much careful of what the government of the states are doing to our students बनी बागे जों वो स्टेप लाना जों स्रिं स्रिं तंगिया जों जरा रोजा गवर्नमेंट नो बनी बागे 2 months लाइट थांगा बनबाय जों तिनि ओ स्टेप माना हाब बियां रोड ब्लॉक खायना रोल वान सलाय थां तिनि रोड ब्लॉक जों हेजामारा निने हाथाय गत मनु विश्रामगंज जों ओ काजु जागो तिनि रोड ब्लॉकेज तीन सब सावर मानजा गिसे सागरे आन लगत आन प्रेसिडेंट मिस्टर सम्राट चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी मिस्टर बिबास Publicity and Information Secretary Mr. Birgu, sini Town Committee ni members. Jadi strike tahu begitu, Roman scheme ni san nonggosi yang ke, kamu step lah. Si, sung tapo, sung kini strike tapo. Boni baganya anti sing koi ka, sung nirok joto public te student dong support na. जों जतन पाल बाक्सके खरांगे साकांके जों खाखा सिनि अ डिमांड फुलफिलिंग जानो हाइफानो जों अर खा खेक लाइगे साक नांयांगे जों अ स्ट्राइक न हाइ अ डिमांड न जों सपोर्ट खाया दं कांगे जिनि बागैनि हायां जिनि स्टुडेंट्स दं प्रॉब्लम अक लाइन सम क्लियर के जों लगै बनि बागै जोंनि रनो पॉइंट हमन नारनाय all the strike no success again bagai so no support again no point sini lain 28 6 AM ni sini 6 PM 12 hours bagai strike simple